दे जागोन दे। दा जों गासैबो फरायसा जानानै जोंनि गरेस्वर फरायसालिमानि गासैबो फरायसा जों गासैबो दुखु फोरमायदों। जों गरेस्वर फरायसालिमानि सासे जोङो मोजां फरायसा खोमाना लानो गोनां जादों आरो लोगोसे सासे मोजां गेलेगिरि जों खोमाना लानो गोनां जादों। बेनि थाखाय जों गासैबो जोंनि फरायसालिमानि गासैबो फरायसाफोरा माने दुखु मोनदों आरो दुखु फोरमायदों आरो जों गासैबो जों बिदि जाथावगोन होननानै सानाखैमोन। जोङो साननैसो सिगाङावल' जों बिथाङा देरहानो गल्ड मेडेल मोननायाव जोङो गासैबो रंजादोंमोन। दा बेनि साननैसो थानानैनो जों बिदि दुखुनांथाव खोनानो मोनदों। बेनि थाखाय जों गासैबो फरायसाया दुखु फोरमायदों। बिथां दानसोरां नार्जारिया आसामनिफ्राय आसामखौ रिप्रेजेन्ट खालामनानै गल्ड मेडेल देरहादोंमोन। बेनिखायनो बिथांनि न'खरनि फारसे मोजाङै हेल्प होनो थाखाय मोनसे सुबिदा होनो थाखाय जोङो सरकारखौ खावलायदों आरो लोगोसे जोंनि बिटिआर सरकारखौबो न'खराव हेल्प होनो थाखाय जोङो फरायसा महरै जोङो खावलायदों। जोङो फरायसा हिसाबै जोङो माखासे जों हेल्पखौ होनो हायाखैबाबो जों जोंनि फरायसानिफ्रायनो बाहाय एसे एनै खांनानैब्लाबो जोङो न'खरनि फारसे जोङो हेल्प होनो जोङो आखायाव लादोंमोन। जोङो दा बेनि थाखायनो जोङो दिनैबो बेवहाय फैनाय जादोंमोन। दा बिटिआर सरकारनि जिखिनि नैबे फैदों बा फैगोन हयथ' MCLA बेहाय फैनानै थांबाय, गाबोन समफोर हयथ' खबर लागोन। दा बेवहाय संस्थापन हिसाबै जुदि न'खराव दङब्ला होनांगौ, बेखौ जोङो खावलायगोन। आरो नङाब्लाबो जेरैबायदि बेबस्थायै खालामनो हायो सरकारा, बेखौथ' जों दाबि खालामखागोन। मानो होनबा सासेल' जिखिनि न'खर सुंथानो गोनां दानसोरां नार्जारि बिथाङा जिहेथु गैला, दा न'खरखौ नायसननांगौआ जोंनि बा सरकारनि बयनिबो दायथ' थागोन आरो बेखिनिखौ खावलायदेरगोन आङो। आरो दासिम दा बुहुदाव माने बेफोरबायदि जाथाय जानानै थांनायाव सरकारनि जिखिनि होनांगौ बायदि बेबायदिनिफ्राय गावसोरनि बिफानारिनिफ्राय जिखिनि होनो हानाय बेखौ होनांगौनि थाखाय जों खावलायगोन। बेवहाय सम लायो, सम हिसाबै जोङो बेखौ नायनांगोन। खिन्थु समनि सिगां जुदि खारग्रोनानै जों सौथुयोबा बे जोंनि थाखाय एसे साननो गोनां जायो। दा सरकारनि माखासे खान्थिफोरा हयथ' सम लायो, थेवबाबो जोङो खावलायगोन जेरैबायदि खान्थि बायदि होनांगौ बेबायदि होनो हानांगोन। मानो होनबा बे होद्रायैथ' नङा, होनो हानाय जिखिनि दङ बिथांमोननि आखायाव, दा होनो हायै बेबायदि अबस्था नङा। आरो गावसिनि खान्थि बायदियै एसे सम लायोब्लाबो होनांगौखौसो जों खावलायगोन। संस्थापन हिसाबै दा न'खरखौ नायनानैबाथ' जोङो थोंजोङै बुंनो हानाय नङा। सरकारनि नोजोराव गोग्लैनांगोन बेयो आरो जोंनिफ्राय होनांगौखौसो जों खावलायगोन। दा माबायदि होनो हायो, बोरैहाय होनो हायो, बे सरकारनि खोथा थागोन। न'खराव जुदि फंबायफोर दङब्ला, बिदाफोर दङब्ला बेखौथ' सानलायनाय जागौमोन। दा जुदि सासेल' फिसालाब्ला दा बेहाय बोरै होनो हायो बे सरकारनि खोथा जाहैसिगोन। खिन्थु सरकारखौ जों खावलायगोन होनांगौ।